लोगोफोर गसाइगाव थांगासिनो दं जोङो गसाइगाव बेरायनानै फैनोसै दसे गोबाव जाबायमोन गसाइगाव मा होनो गसाइगाव टाउनाव थाङिया ओमफ्राय दासो बारा गोजान दासो एसे गामि बारहांदों आरो दासो थांनो नागिरदों जोङो बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि जयपुल इउटुब चेनेलाव जोंनि ब्लगाव जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअ इन्जय खालामदो थ' दासो ओंखारदों जों एसे गोजानाव थांबावनांगौ दा नोंथांमोनजों बयजोंबो डाइरेक्ट बयबा लोगो मोनहैसिगोन माने एसे गोजान नालाय आइ थिंक आधा घन्टासो नांगोन खोमा आधा घन्टाजों सहैनो हागौ दाथ' लामाया मोजां जाजोब्बायना ओमफ्राय जों बारा स्पिडाव थाङो आरोखि बिदिनो 30-40 हाइस जोंनिया बेखायनो आस्तेसो थाङो नालाय माने एसे टाइम लानो हागौ आरो थ' दा सहैला लोगो मोनसिगोन लोगोफोर डाइरेक्ट खनसेनो सफैबाय लोगोफोर दासो सफैदों नै बावाखै बेनिफ्राय गारि श'रुमाव मा होनो गारि सार्भिसिं खालामनांगौ नालाय नैखौहाय बेखौ सार्भिसिं खालामनानै दसे थानानै बेरायहैनोसै हरै साबि मोननाय गारि श'रुमा ओमफ्राय बेखौहाय गारिखौहाय बानायना लाग्रोनोसै बेनिफ्राय सार्भिसिं खालामनांगौ बेनिफ्राय दा हरै एसे बेरायहैनोसै बाजारजोंहाय हरैहाय मलावहाय बेरायना फैनोसै स्टाइल बाजारावहाय दसे दाबो खनसेबो बेरायफेराखै आङो मा होनो बारा गोबाव जाखायाखै नालाय अपेनिं जानायानो ओमफ्राय फैनायाथ' फैबाय बेरायाखै आरोखि दिनै नायगोन ड्रेस नायगोन मोजां मोनबा लानोसै मोजां मोनाबा लाला आरो थ' गारि बानायग्रोनि बिदिब्ला सिगां नै SpEciAly होने शोरूम सिंगावनो हो ओइ जे दिखছে ना माथाটা दिखছে ওই যে কার্টুন সামনে হ্যাঁ কালাটা ওই দেখ जिबौआनो बेसेबा गिदिर जिबौ दारासानो सिङावहायनो नै गुदाम सिङावनो ओमफ्राय माल माथा गोजा आइयो जानाय नङालै जों जिबौ दारासा बेसेबा गिदिर दङ सिङावहाय बोरै हाबखो बिलाय बेनिफ्राय फैदों बियो हरैनिफ्राय ओरै फैदों बोरै हाबबोखो बे जिबौआलाय जा गिदिर दं बे सिङावनो थाबाय आरोखि दारास जिबौ दारास एसे गिदिरानोलै बानायखांबाय दायो सार्भिसिं दने बानायखांबाय नालाय दानिया दसे ओरैहाय टाउनजों बाजार गेजेरजों बेरायहैनोसै दसे बेनिफ्राय ड्रेस नायलाबायनोसै मोनफा मोननै ओमफ्राय फसायबा लानानै थांसै फसायाबा लाला दसे बेरायनानै थांसै नै बानायखांबाय बेनो हाबनानै फैखांबाय आं लोगोफोर बै स्टाइल बाजाराव आं बारा खालामाखिसै मा होनो बेहा गान दामबाय थादोंमोन हिन्दी मिउजिक बा कपिराइट फैयो बेखायनो बारा खालामाखिसै आङो मा होनो बिदिनो ससेल' खालामनानै फैबाय ओमफ्राय दा नैबेवहाय मुलि लादों ओमफ्राय मुलि लानानै डाइरेक्ट थांनोसै बैहा गिटार स्ट्रिं लाहैबावनांगौ आंनिया गिटार स्ट्रिं बावदोंसो गिर्जानि दाखालिनि स्ट्रिङा मोनाखै दिनैहाय लानानै थांनोसै आंबोनो बैबाराव खनसे लांफैखांखाबाय मोननो ओमफ्राय बावबाय गोबावसो माबेनिफ्राय दखाना नागिरनांसिगोनसो बेयाव मुलि लांफैग्रोदों बेनिफ्राय मुलि लाखांनानै नागिरहैनोसै गिटार स्ट्रिङाखौ गसाइगाव टाउना नै लोगोफोर बेनो जोंनि गसाइगाव टाउन ओरै हनै बेनो हनै स्टाइल बाजारा बारा खालामाखिसै आङो गान दामबाय थानायखायनो बेनिफ्राय मानसिबो दंमोनना एसे लाजिबो बेखौबो लाजिबांसिन बानायदों ओरैहायनो नै नोगोद बिहिर फार्मासि दखानाबो नै आइयो हालायलां सान्दुङा नोगोद बिहिर गसाइगाव टाउन
हाला आं नेनो नोगोद गोबाव दाबो जाया मानसिया नोगोद दङ गिटार स्ट्रिं दखानखौनो आन्दायबायसो आङो माबेजों खनसे लांफैखांखाबायमोन आं बाट बावबाय ओरै साइडआथ' बे साइडजोंनोमोन खिन्थु माबेमोनथाय दखाना बावबाय सोंनांसिगोनसो बे साइडजोंनो थार बैहानो जाथारगोन आं गोबावसैना बेथ' गैया नैबे साइडजोंनो जाथारगोन र' सोंनि फैबाय बावसो गोसोआव आं नायबाय थाखादों बिदिनो स्टाइलानो बावदों बेयावनो गिटार स्ट्रिङा मोनबाय लोगोफोर बोनोमोन नै आं दखानखौहाय बिदि एसे नायबाय थाखादोंमोन बेनिफ्राय नुनाय लोगो लोगो सिनायदों आरो ओरै जों नायलाङाखिसैना खनसेनो बैहासो नायबाय ओमफ्राय दासो नै बहायनो मोनो आरोखि गिटार स्ट्रिङा खनसेल' लांफैदों आङो बाट गोबावसो बेखायनो बावबायमोन एसे दासो मोनबाय नै बेनिफ्राय हरै दसे स्कुलनि हनै बे सारनि स्कुलनि सब पेन्सिल लानांगौ दङ बैहा लाइब्रेरि दखानाव लाहैनोसै बिनिफ्राय हटेलाव ओंखाम जानानै थांनोसै माने आंथ' जेबो लांफैखायाखै नै बेखौल' ओमफ्राय ड्रेस नायलाबायदोंमोन मोनला लांनोसै होननानै बाट ड्रेसाबो गैया फसायनाय मोनाखिसै बेखायनो लायाखिसै थांनोसै दा लाइब्रेरि दखानाव बैहानो ना हनै नै ओरैबो दंमोन ना ओरैबो दंमोन ना बैहा लालाया बैहा लानोसै थो लाखांजोब्बाय गासिबो दा थांनोसै ओंखाम जाहैग्रोनोसै हटेलावहाय ओंखाम उखैबायलै नोगोदनो नैबेखौ गिटार स्ट्रिङाखौ सिङाव सोनोसै जानोसै लोगोफोर ओंखाम उखैबाय बिरादनो जानोसै एसे जाखांबाय लोगोफोर दसे रेस्ट लाबाय दसे रेस्ट लानानै थांनोसै दा दस्रा दहाय फैनायजों थांले जोङो दस्राजों थांनोसै ओरै सासे मानसिनाव हाबलांनांगौ ओमफ्राय ओरै थांनोसै दहाय ओरै फैदोंमोन दा एबार ओरै थांनोसै फैबाय लोगोफोर जोङो ससे फैजेनबाय नै दहाय हरै साबकाटा जों फैदोंमोन दा ओरै हाब्रुबिलजों फैबाय बैहा मोनसे गामियाव सासे मानसिनाव हाबलांनो नागिरदों मा माइ जाखो बिलाय आसुथ' नङालै बियो माइया हेभि ओंखारबावदोंसो नै फिथाइया हाबबाय लोगोफोर हाबनानै फैबाय दा न'आव थांगासिनो दङ एसे बाजार दं नामानो बेहा दसे बेरायलैलै नेहा बेरायबावो बेरायला थांनोसै एबार दिनै न'आव बल जोनांगौ दिनै दसे आथिं आखाइफ्रा एसे गुसु मोनदों
दा बल जोहैनोसै थाङै जोहैनाय टाइम जाखासिगोन जोंहासो एसे थान्दा जाफिनलायबाय बार खोलो बारदों नै मा गेलेदों होनदोंलै आङो फैदो नोंनिलाय बिथांनिया दखानावहाय सफैबाय मथामिलाव सफैबाय गामि मोननैसै माथो गैया दाबो अखा नोंनिलाय थाइफ्रिदों माथो अखा हाहांसो जाबाय नै बल गेलेहैनांगौमोन रा दसे बाजार मा गेलेदों रा नोंथां मा गेलेदों हो फैसानि पाबजि बाब दे हरदे मथामिल बाजाराव सफैबाय न' सफैबाय लोगोफोर दायो दसे बल जोहैनोसै बारा टाइम जाखायाखै नालाय एसे बेलासिबायानो होमब्लाबो दसे बल जोहैबावनोसै ओमफ्राय दा न' मोनफैबाय स' दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो इन खालामनोसै दोननोसै स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायहरबाय